बेयो जाबाय आयरन गेट ओमफ्राय जायखिजाया मानि आयरन गेट जायखिजाया नोंथांमोननो फारियै आं दिन्थिलांसै आरो बेयाव आं माखासे मा खालामखो आरो आं माबे जायगायाव दङ आरो आं बे जायगायाव मानो दङ। हे लोगोफोर फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। एक साइडआव नुबाय जानांगौ बेयो जाबाय आयरन गेट मानि आयरन गेट जायखिजाया नोंथांमोननो फारियै आं दिन्थिलांसै आरो बेयाव आं माखासे मा खालामखो आरो आं माबे जायगायाव दङ आरो आं बे जायगायाव मानो दङ दा बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो एसे सुंद'यै माने ब्रिफ खालामसै। बेयो जाबाय पिछला नाला माने बेयो मोनसे माने बर्डार रडनि मोनसे दालां नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो गाज्रि मोननाङा नोंथांमोना बेफोरबायदि माने गुदि गैया बिजौ गैयि बेफोरबायदि मोनसे फोरमायनायनि थाखाय लजिकेलि नोंथांमोना बुजिनानै लादो आं मा फोरमायनो सानदों। नोंथांमोना बुजिखागौ आं बेफोरबायदि ड्रेस गाननानै आं बेफोरबायदि खालामनायनि एलाव गैया थेवबो आं नोंथांमोननो दाख्लैनो बुंखादों आं ओंखायनो गावनि हारिनि बर' रावनि गेजेरजों किसुमान भिडिअखौ आं बानायो जेरै आंनि बे चेनेल दिपकनि ब्लग बे चेनेलाव आं गावनि बर' रावजोंनो खालामो जाहाथे आंनि आंगोनि बर' हारिनि मानसिफोरा जेन बुजिनो हाथों जों माने मेन्टालिफोरा बाहेरायाव थायोबा माबायदि थायो ओंखायनो बेफोरो जाबाय सिक्रेटलि लानायसो। गावबा नै लकेल दिंखिया मैगंबो खाखांबाय बेफोरखौ जानांगौ बिराद लकेल जिनिस बेफोरो जाबाय अर्गेनिक नेचुरेल बेयाव माने केमिकेल लेस बिल्कुल केमिकेल गैथारा बेफोरखौ जानांगौ रेन सेल्टार नै नोंथांमोना बे नालाखौ नाय बेनो बे नालानि ब्रिफ डिटेल्सफोरा। बे दैया बांलादेशआव बोहैलांदों जोंनि इन्डियानिफ्राय बे नायदो। नोंथांमोना बुजिनो हाबाय नुनो हाबाय जायखिजाया आं बे जायगायाव थानानै मा खालामबाय बा मा खालामदों जायखिजाया एक्सुवेलि मेन जिनिसा जाबाय कनक्लुजनाव आं बेखौनो बुंनो सानदों जे आं डिउटियाव दङ डिउटिनि गेजेराव आं माखासे दिंखिया खाबाय बिराद दिंखिया दंलाबायो थानो हायि जादों आं दिंखियानि बे माबाखौ नुनानै दिंखिया मैगंखौ नुनानै थानो हायियाव आं खाबाय माखासे ओमफ्राय खानायनि उनाव नोंथांमोननो आरोबाव मा देखायबावखो आं जायखिजाया बे पिछला नाला माने बे दैमा फिसा दैसा बेखौ एसे देखायबाय लोगोसे बै सिभिलियान्सफोरा माखासे माने खुरसि बोनगासिनो दङ बेखौ देखायबाय नोंथांमोना बै नुहुरनाय बे लामा माने बेफोरा माने जोंनि बर्डार रड बेयावनो जों डिउटि होयो आरोखि जायखिजाया नोंथांमोना बुजिनो हाबाय जे आंनि रायलायनाया एसे आलादा जायो थेवबो आं आसा खालामो नोंथांमोना हारिनि साननानै जेन आलादाबाबो सापर्ट खालामो इहां माहां जायखिजाया भिडिअखौ बानायबाय नुबायसै आरो माथो खालामनो सोरबा जुदि थाखुमानानै बबेथिंबा नायहरदोंबा नुबायसै जायखिजाया भिडिअखौ बानायबाय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै जायखिजाया आं माबायदि थायो इमारजेन्सि हिसाबै आं बानायबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना बुजिनो नाजा जायखिजाया बेखिनिखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनानै आंनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। खतम बाय टाटा गुड बाय गया। दा बिदिबा गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन नोंथांमोन गासैखौबो आंनि बे दिपकनि ब्लग्स इउटुब चेनेलनि गेजेराव थ' बै समनि थाखाय नेनानै थादो जय हिन्द।